तो बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानि जायफोरा रस भिडिअ खालामजादों नोंथांमोना गाज्रि मोना जास्ट फानिसो खालामदों मोनथिबायना आरो उर्मिला बर' चेनेलखौ नोंथांमोना नुवाखैबा बे डिसक्रिपसन लिंक होना दोनदों नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेयावबो फेमिलि ब्लग भिडिअ मोजां मोजां नुनो मोनगोन आंनि जायगायावबो नुनो मोनगोन बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै आंनि बुंनायखौ नों गोरदि दासानखा खालामनो लादों नों गावखौनो गोख्रोंखा सोरबा आंनि गोमालांगोन सानसे समाव बिदिब्ला बे बाजैनि एक्सारसाइज खालामनायखौ नायना लादो वाह दीदी नहीं दीदी वाह दीदी what is this दीदी दीदी जोंहा बाजैयाबो बडी बिल्डार जानो नागिरदोंलै मोनथिबायना क्या सोच है रे तेरी मानना पड़ेगा ओ बे गथ'आ गलांगोलै बाजै मा खालामदो गथ'आ गलांगोन बस भाई रुक जा भाई बाजैयाबो मा जलाय उथिलाय खालामगासिनोलै दे आरो जलाय उथिलाय खालामबाय था नै जोंना आमाइसोआ बड'लेण्ड टाइगार आमाइसोआ मालाय नाय अरे कहना क्या चाहते हो जा मोजां ब्रा आरो आन्धार पेन्ट गानना लादोलै मोनथिबायना एसे नायना लादो ये दे ना बेलै दे आमाइसो आन्धार पेन्ट आरो जाङियाखौनो गानना थाबानो जाबाय मोनथिबायना हागिसबो गानबानो जाबाय मालाबा मालाबा माथो बड'लेण्ड टाइगार आमाइसोआ हिजरा जानोबो समायालै बिलाय बोरमानिसो गाबना होनो गोसो जाबाय आंहा सिथोब इदिटनि फिसाफोरखौ नुना तेरे पास कोई और रास्ता है आहा बोलाय मा रास्ता थाबावनो इदिट बे सेंग्रा जिउआव गार्लफ्रेन्ड सासेबो मोनाब्ला सेंग्रा जानायनि मुलाम्फा गैया हासिसो खालामजानांसिगोन बायदि मोनबाय आं अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेन रावबो गाज्रि मोनलायना जास्ट फानि खालामदो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय